जै बर' हारिनि लोगोफोर दिनै नोंसोरनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दाबायदियाव बेबायदि फट'फोरा माने गोबां ट्रेन्डिंआव सोलिबाय थादों बेबायदि फट'फोरा माने इन्स्टाग्रामफ्राव माने गोबां ट्रेन्डिं सोलिबाय थादों आरोना बेखौ माबोरै खालामनांगौ बेखौ नोंसोरनो देखायनो हागोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय सिगाङाव नोंसोरो गावनि गुगोलखौ अपेन खालामदो गुगोलखौ ओमफ्राय बेयाव लिरनानै होबानो जाबाय सार्च खालाम नोंसोरो गुगोल जेमिनि बेखौ सार्च खालाम बिनि उनावहा बेयो फार्स्ट अपसनखौ थुनानै हो बिनि उनावहा बेयाव नोंसोरो बेयाव प्लासनि अपसन नुगोन प्लासाव थुनानै हो ओमफ्राय बेयाव नोंसोर नै आपल'ड फाइल अपसन नुगोन आपल'ड फाइलखौ थु बिनि उनावहा बे थार्ड अपसन थुबा जाबाय फट'स एन्ड भिडिअस बेखौ थुनानै ओमफ्राय डाउनल'ड खाथियावहा मोनथाम लाइन नुगोन आरोना बेयाव थुनानै हो बिनि उनावहा फट'सनि अपसन नुगोन गाहायाव फट'आव थु ओमफ्राय बेयाव नोंसोरनि गासैबो फट'फोरा फैजोबगोन आरोना बेखौ नोंसोर बेनिफ्राय मोनसे फट' लाना थांबानो जाबाय बेयाव फट'सखौ क्लिक खालामनायनि उनाव नोंसोरो बे गाहायाव मोनसे एडनि अपसन नुगोन एडखौ थुनानै होबानो जाबाय एडखौ थुनानै बेनिफ्राय बेयाव मोनसे टेक्स्ट लिरनांगोन आरोना टेक्स्टखौ नोंसोरनो आं कमेन्ट बक्स बाहायबाय आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिरनानै होगोन नोंसोरो बे टेक्स्टखौ माने बेयाव कपि खालामना होबानो जाबाय ओमफ्राय बेखौ नोंसोरो सेन्ड खालामनानै हो ओमफ्राय बेयाव नोंसोरो दसे नेथ'बानो जाबाय बेयाव जास्ट ए सेकेन्ड ओंखारनाय दङ दसे नेथ'दो ओमफ्राय जोंहा नै फट'आ जानानै फैनोसै जेनेरेटिं इमेज जाबाय ओमफ्राय नै बेबायदि जाना फैगोन आरोना नोंसिना फट'आबो ओमफ्राय बेखौ गोजौआव डाउनल'ड खालामना लाबानो जाबाय गोजौआव डाउनल'डनि अपसन दंखायो डाउनल'ड जानोसै बे फट'आ डाउनल'ड जाबायनो आरोना ओमफ्राय नोंसोरो आरोबाव बिदि खालामनो लुगैबावदोंबा नोंसोरो सेम प्रसेस खालामबानो जाबाय आरोना फट'खौ बेनि उनाव टेक्स्टखौ लिरनानै होबानो जाबाय अब्लानो नोंसोरनि फट'आ बेबायदि जानानै फैगोन आरो जेसेबांनो नोंसोर बेलेग बेलेग फट' होगोन बेसेबांनो बेलेग बेलेग मडेलनि ड्रेस गस्ला गाननायफ्रा चेन्ज जाना फैगोन आरोना लोगोफोर एसेनोसै भिडिअआ लोगोफोर